सांग्रां जा रायजोआव फैगासिनो दं रोजा अखा आरो बार। बोथोर बिगियाना रायजो नाङैनो सांग्रांथि होदों। नंगौ, क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव आरो चिराङाव रोजा अखा आरो बार फैनो हागौ। गुबुन फारसे बरपेटा, गवालपारा, नलबारि आरो कामरुप मेट्र'आव येल' एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। बे समाव गोबां जिल्लाफोरनि बोथोरा हरखाब सोलायनो हमबाय। नंगौ, रोजा अखा आरो बारहुंखाया रायजोआव गिख्रंथाव खहा खालामगोन। थारैनो बोथोर बिगियाना रायजोआव फैगौ 14 मार्चसिम एलार्ट फोसावदों। मख'नो गोनांदि बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला फैगौ 14 मार्चसिम रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां अखा हागोन आरो फैगौ 14 मार्चसिम रायजोनि गोबां जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन। नंगौ, बोथोर बिगियाना क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव, चिरां, गवालपारा, बरपेटा, नलबारि, कामरुप मेट्र', दरं, उदालगुरि, मरिगाव आरो सनितपुराव सांग्रांथि फोसावदों। बेनि अनगायैबो नगाव, सोनाब कार्बि आंलं, हजाइ, डिमा हासाव, काछार, डिब्रुगड़, चराइदेव, तिनिसुकिया, लखिमपुर, धेमाजि, जरहाट, शिवसागर, माजुलि आरो बिश्वनाथआव गोबां अखा हानो हागौ होनना सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। गोजोनथाव खौरां, माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।